बिदिखौ जासियोलै सोरबा गावनि मा होननो बिदि जासियोना गावनि हासिनोना नोंबो मोना मोननाय नङादां नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बरायबाय नोंथांमोनाबो गोसो गैयालाबो गोसो होनानै नायदो आरोना दिनैनि भिडिअआ मा रोखोम जागोन जोङो दिनै थाइगिर जानो थांनो नागिरदों माबा हरदों नै सेंग्राफोर नङा जाङिन दिसि जाङिन बै सिख्लाफोरबो दङ नै सिगां सिगां थाबायदों भिडिअखौ जोबजासिम नाय मा रोखोम जायो मा रोखोम जाया भिडिअनि गेजेराव मा जायो मा जाया मिनिनाय जायो ना मा जायो एसे टेनसनफ्रा खारनायनि एसे फुल भिडिअखौ नायनानै होलाङो आरोना ओलाय सिख्लाफ्रा लाजिबावोनोलै फाग्लासो मारै हनै लाजिबावोनो बेयो हाबसिगोन जोङो सोर फाग्लालै रिसुआ नै मोनफैबाय दा गाखोनोनो हायानो नै सिख्लाफ्रा जोंथ' गाखोआनो सिख्लाफोरनि गाखोनाय नायनांगौ दिनै सिख्लाफोरनि गाखोनायसो नायगोन हनै ओमफ्राय माबा भिडिअ खालामबा माबा खारलाबायोसो गोगोद फाग्ला गोजा बिदि जायो माबा थाइगिर नुनायखाय दावराव जाबाय ओमफ्राय दाना नै गाखोनो माबासै एकदम दै गोजा नै थाइगिर बागानानो दाबो रानाखै थाइगिर बिफांलाय मेरला दङ दासो बिबार बारदों बेलाय नै मोनहायो खन मोजां खन आय' हायथाग्रा दंलायखायो माथो थिगानो दं गाखोनोथ' हाया जाहैबाय नोंबो ने बिसोरनो गाखोजायोमोनब्रा फाग्लासो न' दार्लिं बिसोरलाय बे माथो खोजावहरखो जाना गोदै रायलायगासिनो नामा बेलाय फाग्लासो थाइगिरानो दाबो मोजां रायाखै एकदम फिसा फिसासो नै रज'हांदोंमोन ना आजिखा मारता हिमसिमदा गिनायसो जालांसै गैला नामा गाहायाव दालायनो ला गाहायाव गैला नामा दङरा नागिरथ' आयु गावनावसो फैसै नै दाना नासो लोगो मोनबाय फाग्लालै नोंबो मनाबो लाबोखायाखैलाय सिख्लाफोरनि फानलु देनाय सिख्लाफोरनि लेबनाय ओमफ्राय सिख्लाफोरनि दाननाय जाजोबगोन जों दिनैसो ने दा जों लेबा बे हानायलाय जाजायो हनै जाय बिसि गिदिर इयो रायजोफ्रा नायदों नै दासो माबादों राहांदों आरोना इयो सेंग्राफ्राबो बखिजोबगोनलै बिदि दाहोन माबा नोंसोर लागोनि सिख्लाबा जा गाज्रि गोजा होननानै गैला नामा बेखौलाय सोर फाग्ला मोनथारनांगौलाय गाखोदोंखाबायना गाखोदों गाखोबानो जासै फेन गानाखै आं बेना आसरित गोजा मानसिफ्रानो बुस्थुआलाय खाथियाव दंमोन माबायानो फिथाइयानो दाबो माबानिफ्राय बिदैनिफ्राय खिलिजेननायसो अनेक खन्द' मा
माइ सिगां खोलै बियो मोनहायो गाव मोनहायसो सासेयावबो मोननांगौ नै नै मोनहानाय बायदि नुदोंमोन ना ओमफ्राय मानसिखौ मोनहागोन बायदि नुदोंमोन बारल'लाय आं जे बेखौ मोनहाबावला नोंबो मोनहाबावनाय नङादां मोननाया बड' मोना थांबानो दिखोसो थांबाय नै नै मा थाइगेर थांबा हिनजाव बुसियो खुदियाफ्रा आं गुस्थिखायाखै गुस्थिखाया औ गोसोनाय गैया दान्दायाबो मोनसे दंबावो आंनाव फैयो रा खन्द' थाइबे जाखो जाहैबाय सात र' 24 ता लानांगौ आठथा जाबाय जासिगोन बायदि खयथा 24 होस थाइगेरानो गाहायाव गैला ओमफ्राय ओरैसो दंमोन ओरैहाय गोजौ मानानैबो मागोन खरैजों अरला जोब्बाय आंना लानो हाबाय मना लाबोबा साबसिन नङामोन बिसोरो लासिंसिं मना लाया दे बाब सोरखौ लाजिनांगौ दे बहाय फाग्ला लाजिबावनो मना हरनो जाना बिसोरजों दैया निजिरानि बोहैबोनाय आरोना इयो गोथौलायबाव देन्जार ना मोनो नायाबो खालि फिथिख्रिल' मोनो ना बहाय हमब्ला गैला सिजोब्बाय सेस मा दुगैलायनायाव सेसैना गैला एकदम दै दै हाब्रुबो हाब्रु हाबखायो फाग्लासो आयु नै गलांबाय थायो नै नैबेनि बिब'खौ मोनाखै आङो दा बेखौ लांनोसै आङो ओरै नायसै जाम्बि नै माबाफोर मा होनो पाब्लिकफ्रा एसे समायना समाय आंजोंहाय नायथोंना नै नायलाय ओइ ह जोंना हिजिरासो दानगासिनो दंनो थाइगिरखौबो सासे हरदेलाबो आरो खर'सो थां बिदि जासियोलै सोरबा गावनि मा होनो बिदि जासियो नोगोद फाग्ला बिदि जासिनाङा नैलाय मोखांबो नाहरबा नुबाय एकदम खिबुजों जासिहरबाय बिदि जायो आयु जिरायलांबाय आं बिसोरखौ नांहां माहांनो थांदो होमबा न'आव थांदो थाङो जिबौ गोरान दं बै दैयाव जिबौ गोरान जोंना जासिग्राया नुवाखै फैबे नामा दानो गोरानजों लायखादो नोहाय बाक्का खिस्रायहैगोन नोङो फाग्लासो खिया सानबा जाखाबाय जाङिनाबो होगावगासिनो दङ फुदोलै नोंगो मिथिबाय भिडिअफ्राबो आथा नुनाय साइस नुयो जेबो नङा सिख्लाफ्रा फजायबावोसो फाग्लाखौ नुवाखै मोजाङावलाय बिदिखौल' मोसानो गोरों बिसोरो खुनु गान मोसानो रोङा बिसोरो खालि बिदिखौल' मोसालाय दादि गानाव नालाय बुंजा गोदोनि बोराइया मोसानो रोंगौना रोङा दे आं दामनांगौबा गानखौनो आन्दायगोनसो बिसोरो रोङालै बिसोरो नोंसोर मा गानखौ मोसायो मोजांगौ जेबो रोङा बिसोरो जाबाय बिदि जालायलायबाय गैला नै बाथोनखौबो एकदम सोलाख्लिबगासिनो दं फाग्लासो आखाइजों हरल'ना जादोलै दा जों जाखांबाय आयो जायो फाग्ला संख्रि बानलु साफा माबा आयदै गुंग्रायनि बावबाय आयो मुगैबावबाय नै सिख्लाफोरा फाग्लासो हौवाफ्रा गोगोम लेथ्रा दालाखा जों लागोनि सेंग्राफोरखौ गोगोम लेथ्रा सासेबो मोजां गैया दुगैनायाबो मास मोनबा नङाबा दुगैया बिसोरो सप्तासेयाव खनसे गोबादै होनबावना बेहाय फैदो दै
दे फ्रिया रावबो दालाखा बिसोर साथाम सिख्लाखौ एकदम खामानि गैया दालि ओंख्रिखौनो संनो रोङाबावदों नामा औ दालि ओंख्रिखौ संनो रोङानो बिसोरो फाग्लासो नारजियाथ' गोजाननि बाथ्रा दामानो नारजियाथ' गोजाननि बाथ्रा आरो अनला ओंख्रि मोनजानांगौआ मिसा जागोन खामानि गैया गोखा माबासो जालाबायनि संनायफ्रानो अनलाजों माजों थालिर खलथा अनलाजों दाउजोंसो जायो दा जादि अनलाजों थालिर खलथाजों मालाबा गोथाव जायो नामा मोसालाय नोङो दे भिडिअआव खनसे मोसाहर दे नै दे मोसा खिथुल' समावो खामानि गैया नुवाखै जोंना फुंजायासो रासिन गोरों खोन्थालाय बेनो गोरानद्राय खिथुलाबो समावनायखौ नुवाखै गासिमोन दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै बारा मोजां बानायनाय जायाखिसै सिख्लाफ्रा एकदम माबा हाखु दाखु माबा फैफिनल' लिङो आरोना गिनायानो मा हाग्रायावहाय बेनिखायनो दिनैनि भिडिअआ एसेयावनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार माबा माबि खालामना कमेन्ट ओमफ्राय मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना ला खुलुमबाय गाइसमोन